लाजालालै गाइस सरलपारानि लामाया बिराद गाज्रि जाबाय सिखिरि बिरगासिनो दं नै बेयाव बेसे समायना देखा है मैंने लोगों को हंसते हुए मेरे मुंह पे हंसी बदल गई Halo guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै आंनि दा बर' राइडार इउटिउब चेनेलाव बरायना लाग्रोबाय। दिनै जों थांनो नागिरदों सरलपारा पिकनिक स्पटआवहाय। ओमफ्राय इथिं दं नै ब्रादार पिंकु, मोजांना खबरा? ओमफ्राय इथिं दं सासे ब्र'। ओमफ्राय दा सासे ब्र'आ नेगासिनो दंबा जोंखौहाय कारिगावआवहाय। ओमफ्राय जों थांनोसै डाइरेक्ट सरलपारा। सरलपारायाव खेबनै सिगां थांनाया ओमफ्राय आं सिगां माने ब्लग खालामामोन आरोना। नै दिनै लाबायलाय आंनि नैबे इउटिउब चेनेलावहाय नोंथांमोना सरलपारा पिकनिक स्पटआ माबायदि बेखौ नुगोन गाइस। जों दिनैहाय बिसमुरि जों ओरै थाङा गाइस। मानो होनबा लामाया एसे गाज्रि होनना बुंदों पिंकु ब्र'आ। दा जों थांगोन फाटगावजों थांगोन जों। लामा गाज्रिबा बिराद खस्थ' मोनोना गाइस बाइक सालायनायाव बाब दाथ' अखा हाबाय थानायनि खम गाज्रि बे लामाया। जों नै दा कारिगाव मोनफैबाय। दा नोजोर ब्र'आ आंखौ कल खालामना बुंहरदों बियो बिसमुरियाव नेसिगोन होनना बुंहरबाय। दा बिसमुरिसो लोगो मोनसिगोन बेखौहाय। दा जों बिसमुरि मोनहारसिगोन गाइस। बिसमुरि मोनसिगोन बिसमुरि। जों दा नै बिसमुरियाव मोनफैबाय। बै गेटआनोमोन ओरैहाय सरलपारा थांनो लामाया। ओमफ्राय जों दा बेजों थांला, जों ओरै फाटगाव जानानै थांसिगोन। लामाया मोजां नङाना ब्र' बिथिं लामाया बिराद गाज्रि। थांला होमबा ओरैजों ना फाटगाव जानो थांसिगोन। ब्र' मोनफैबाय होमब्ला बिजों जों लादो एथ' लेट खालामो मा बिराद लेट जाबाय बिनि थाखायनो दिनै आंनिफ्राय लेटसिन जाबाय नों थ' होमबा फाटगावजोंनो। दा गाइस नै अखासो जाना होबाय माब्रै जागोन जोंना सरलपारा थांनाया। सरलपारायावनो जों मोनहैग्रा मोनहैला दिनै। सोरनाबा रेनकट दं सोरनाबा रेनकट गैया जारलासो जाबाय दिनैहाय। वेलकाम टु उल्टाफानि सरलपारा गेट बियो। नुबाय गाइस सरलपारा थांग्रा लामाया माबायदि बेसेबां गिथावथाव। ओरैथिंबो हाग्रा ओरैथिंबो हाग्रा आरो बिनि सायाव नायदो लामाफ्रा माबायदि मोजां नंबावला ओरैबायदि गिथावथावखा आरोना। दा नै गाइस जों सरलपारा ओरै लामा हाग्रा गेजेराव दङ बेयाव थाथ'जों दसे। बिराद अखा हादों ओमफ्राय नै ब्र'आथिं रेनकट गानगासिनो दं बिराद खस्थ' दिनैहाय हाग्रा गेजेराव मोनफैनाय लगे लगे अखा हाबायलै नै रेनकटसो गाननांसिगोन। दे गानग्रोदो दे। ओमफ्राय सिगां थांग्रोबाय साथामा बिराद खस्थ' गाइस दिनैहाय। बा माथो खालामनो गाइस दाथ' अखा बोथोर जाहैबाय अखा सिजा नांखागोन। ओइ सासे ब्र'नाबो नै रेनकटखौनो माने बावबोदों आरोना बियो लंपेन्टआ दं खिन्थु गुस्लाया गैया आरो जारलासो। थ' होमबा सरलपारा लामानि हालोदखौ नायदो गाइस माबायदि बिराद खस्थ'। दाथ' अखा हानायनि सिबाव सब दैजों दंजोबो नै मोजांखौनो सालायनो मोनखाला आयै टु गियारावल' होनानै सालायनो हायो नै। Oh my god. Wah, wah, butterfly. नुबाय सिखिरि बिरगासिनो दं नै बेयाव। बेसे समायना। मा एसे गुसु बेयावलाय ओरैबायदि बरिया। गुसु थान्दाल'खा बेयाव बरिया। सिगाङाव एसे बिथिं बिफां गिदिर गिदिर दंना नै बिराद मोजांथार बेवहाय जायगाया बिराद गुसु। जों दा मोनफैबाय नै सरलपारा बाजार बियो सरलपारानि मेन बाजार। बेजोंमोन ना राइटजों नै बेथिं हाबनांगौ राइटजोंनो।
बेसे लायो एन्ट्रि फिस 100 अके अके नैबेयावहाय एन्ट्रि फिस लायो आरो बाइक गंसेयावहाय 100 नैबेथिं दखान दंजोबो गाइस खुनु टेनसन गैया माबाफोर जानो लुबैब्लाबो जानो हागोन बैथिं दं नै हटेल हिमालय गोसोबायदि जाफैनो हायो नैबेनो गाइस सरलपारा पिकनिक स्पटआ बेयावहाय निउ इयाराव ओरैबायदि मानसि जायोना बेफ्राव एकदम गसंनोनो जायगा मोनलायलाय जायो ओरैबायदि मानसि जायो थ' गाइस फाइनालि जों दायो मोनफैबाय खस्थ' मस्थ'नि गेजेरजों सरलपारा पिकनिक स्पटआवहाय बिराद खस्थ' नोंथांमोनाबो नुखाबाय लामायावहाय माबायदि लामायानो ओरैबायदि गाज्रिखासै आरोना ओमफ्राय जों दा बेयाव दसे रेस्ट लानोसै नै याव टेन्टबो होबाय ओमफ्राय थिं नै बाइकनि खर' खाबाय थिं ओमफ्राय साइडजोंबो खाबाय एसे गोजौ जानायनि नुबाय दा दसे थानानै जों नैबे दैयावहाय एसे दुगैनोसै ओमफ्राय नोंथांमोना ओरै साइडजों नायनो हागोन नै बैजों हाजो दंमोन आरोना बैथिं हाजो दंमोन साइडजोंहाय ओमफ्राय दिनैथ' वेदारा बारा मोजां नङा पुरा फगि बारा मोजां क्लियार जायाखिसै बेबा ब्लक खालामगासिनो दं नै गोजावना बोरैबा गोजांलायो माथो बा बार गुसु हाजोनि दै स्राय थान्दांबाय दा हा ब्र थान्दांबाय दा गुसुनो ब्रमोन माबोरै मोनखो सरलपारा फैनानै बिराद मोजां दुगैनाया गोजान ना गोजाङाखै गोजांनाया ओमफ्राय बांद्राय गोजाङाखै आरो लिमिटनि गोजांदों होनलाबो इन्टारेस्टिं आरो बिराद इन्टारेस्टिं दिनैहाय बे पिंकु ब्रनाबो चेनेल दङ पिएन ब्लग्स नोंथांमोना जाय साबसक्राइब खालामाखै अननानै साबसक्राइब खालामो आं बिनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनो हागोन नोंथांमोना चेक खालामदो आंनि चेनेलखौ नोंना मा नाम चेनेला दुर्गासो थ' गाइस जों दा सरलपारानिफ्राय थांफिननोहाय रेडि जाबाय जों दा न'आव थांफिनसिगोन ओमफ्राय जों बेयावहाय एसे दुगैबाय दैयावहाय नै बिथिं नोंथांमोना नुदोंना दै बे दैयाव दुगैबाय दैया एसे गुसुआनो नैथिं दं ब्रमोना बिसोरबो सब रेडि जाजोब्बाय ओमफ्राय दिनै सासेबा नै ब्र ओमफ्राय सासेयाव बिथिं थांना दं एसे हनै दा गाइस ओमफ्राय नै दा अखा हाबाय थादों बेयावहाय अखा बोथोर नालाय आरोना मा खालामनो अखाबोथ' हाबाय थाखागोन अखा हानायाबो जोंनि थाखायनो मोजांखा ओमफ्राय नोंथांमोना जाय आंनि चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखै अननानै साबसक्राइब खालामना होदो अब्ला गाइस जों थांबाय थानोसै बाय बाय ओमफ्राय थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ नमस्कार आपके मुख से नमस्कार नुबाय माबायदि नायदों आंनि बाइकखौ मेरा चैनल का नाम क्या है द बोरो राइडर है ना मेरा चैनल को सब्सक्राइब करके देना ठीक है यूट्यूब पे सर्च करके अब सब लोग देखेगा अभी मेरे चैनल पे बढ़िया है ना सब लोग अभी हम जाएगा हाँ बाय बाय